स' आपेलानो गोजा जेरावबो आपेल गोथां गोथां आरो बेनोसै मोनाखै गल्डेन आपेल आरो नै जोंहा लोगोफ्रा मालायफ्रा सिख्लाफोरजोंसो सेलफि लायो जोंहा आदाया नै माजों लादों नुबायना आपेलजोंसो लादों बेबो मा आपेल मिथिबायना गल्डेन मा होनदोंमोन आपेलखौ नै गल्डेन आपेलजोंसो नै इथिंसो मोजां नुमारदोंलाय दा नुबायना माबायदि फार्स्ट टाइम दिनै सेंग्राफोरखौ नुबाय आपेलजों सेलफि लानाय स' गुबुना सिख्लाफोरजोंसो लायो बा गावबो लायो दिनै खिन्थु आपेलजों लाबाय आरो स' आंबो लानो सानदों स' दा जोङो सेरगावनि आपेल बागानाव सफैबाय नै दा जों एन्ट्रि खालामनोसै गभर्नमेन्ट अफ अरुणाचल प्रदेश स्टेट हरिकल्चार फार्माव जों दंफायो सेरगावआव नामखौ माबानांगौ बेखौ होबानो जासिगोन दा बेयावबो फिस लागोन एन्ट्रि पार एन्ट्रि नैबेयाव दोङो 20 दङ आरो केमेरा हारि लायोबा नैबेयाव एन्ट्रि सोलिगासिनो स' बेयाव टाइम दङ हो आपेल जेब्ला बागानखौ नायनो फैगोन नैबेयावबो टाइमा दोङो फुंनि 7टानिफ्राय 12टासिम 12टासिम बेनिफ्राय आरो क्ल'सआ जायो 11:30सोआवनो ओमफ्राय आरो सेकेन्ड शिफ्टआव नै बेयाव लिरनानै दंखायो दा बेयावबो सानडेआव हलिडे क्ल'स थायो ओमफ्राय दा 10 बेयाव कार्टन मोनसेयाव 10 किल' दङ नै दा बेसे लागोनथाय दा सोंनायसै जोङो नैबेबो आदाया लागासिनो नै एन्ट्रि खालामखांबाय जोङो टिकेटखौ नायनो दा नै जोङो टिकेटखौ लाखाबाय नै सासेयाव 20 थाखा लायो स' जोङो बागान नायनो ओंखारबाय नै टिकेटखौ लाखांनायनि उनाव स' नै बिबाराबो जोबोद समायनाथार नैबे गासिबो आपेल बागान दा जों आपेलखौ खाथियाव थांगोन स' सेरगावआव आपेल बागान नायनो फैदों नै गाहायाव थांब्लासो मोजां नुयोने जों गाहायाव थांसै माने बे खाथिनिखौ ना माने अलरेडि खाखांजोब्बाय बिसोरो मिसिउर जाबाय आरो माने मिक्स खाजोब्बाय दा आथिं हलायाव दङ होननानै बुंदों जायखिजाया जोङो नायनो थांगासिनो नै लोगोफोरा सिगां सोरबा सोरबासो दङ आरो जाहा फंबाय आरो बे आरो मिफ्राम दङ आरो आमाया ओइ आमाय थाब फै दा नैबे रेजेक्ट जादों नै बिदिबो रेजेक्ट जायो खाखांनायनि उनाव माने बियो वेस्ट थांबाय आरो बियो स' बाहेरनिफ्राय फैनायफ्राबो नै नायनानै दा फैफिनगासिनो
जोबोर गिदिरथार बेयाव माबाया एरियाया आपेलनि बागान गोजा आरो बेयाव जेब्ला फिथाइ थाइफुनाय समाव फैगोन ना बिराद दृश्यथ' मोजां नुगोन आरो बेयाव जिबायदि बागान दङ चार खाइए लेकिन रेट लगेगा पता ही नहीं चलेगा हम लोगों को पता ही नहीं चलेगा आरो नैबेयावबो आपेलखौ खानानै पेकिं खालामगासिनो पेकिं गिदिर गिदिर बिफाङावथ' फिथाइ प्राय खम जाबाय आपेला मोननाय नङा गोथाङावनो आरो बेयावनो पेकिं सोलिगासिनो आसामसो एंट्री टिकट लिया हाँ लिया नै गोथां गोथांथार पेकिं सोलिगासिनो बेयावहाय स' आपेला नै गोथां गोथां गोजा बेयाव जिबायदि नुदों माने गोजा गोजा जायाखै आरो गोथां गोजा नै आदा प्रतापा फट' लागासिनो आपेलजों नै आपेलानो गोजा जेरावबो आपेल गोथां गोथां आरो बेनोसै मोनाखै गल्डेन आपेल आरो नै जोंहा लोगोफ्रा मालायफ्रा सिख्लाफोरजोंसो सेलफि लायो जोंहा आदाया नै मारै लादों नुबायना आपेलजोंसो लादों बेबो मा आपेल मिथिबायना गल्डेन मा होनदोंमोन आपेलखौ नै गल्डेन आपेलजोंसो नै इथिंसो मोजां नुमारदोंलाय आदा नुबायना माबायदि फार्स्ट टाइम दिनै सेंग्राफोरखौ नुबाय आपेलजों सेलफि लानाय स' गुबुना सिख्लाफोरजोंसो लायो बा गावबो लायो दिनै खिन्थु आपेलजों लाबाय आरो स' आंबो लानो सानदों नै गोथावथार माबा गैयालायो जाजागोन अर्गेनिकसोना दावाइ होआखै खिन्थु दावाइ होदोंबाथ' मिथिला दे आं होआखै अर्गेनिकसोनो गोथाव मोनदों थिगानो जाजागोन अर्गेनिकआलाय गोदै जोबोद गोदै लोगोफोर नोंथांमोनाबो फैयोब्ला आपेल बागानाव हाबनो दाबाव ड्राइभर बुंदिलै जा गोदैथार गल्डेन आपेल नै आरो गोदैथार आरो माने मेडिसिन होनाय नङा बियो पुरा आयुर्वेदिक जोबोद गोथाव बिराद गोदैथार स' एसे गोजा टाइप दं नामा बेखौबो टेस्टिं नायबावगोन आङो नोंथांमोना आंजों नायलायबाय थाबानो जाबाय शेरगावनि आपेल बागानाव दं दा आं शेरगावनि आपेल बागानाव जेब्ला नोंथांमोना फैगोन ना हाबनो दाबाव हाबथार आरो बेनोसै माने सिजोनाव फैयाबा बेबायदि आं जेरै मोनजादों ना नै फिथाइ बिदि नोंसोर मोनजायाबो जानो हानाय सिजोनाव फै माखासेयाथ' गैला नै बिथिं नायनोसै फिथाइयानो गैला दा जों थांबाय थाबावदों गोथांबाबो गोदैसो स' नुदोंना लोगोफोर लोगोनि पेनाव मा दङ नै फरगेट मि नट नैबे नुदोंना फरगेट मि नट होननानै बुङो बियो माने जि सिथाबबायना आपेल बागानाव फैबोला खारनो बायो माने बेखायनो बियो फरगेट मि नट माने एसे माबा प्रब्लेम दङ आरो बेयाव माने बोरै नांदों आपेलखौ जानानै शेरगाव फैनानै बिराद गोदै ना स' लोगोफोरखौ माबाफोर खावलायनो सानो नामा आपेल बागानाव फैनानै माबायदि आपेल बागानाव फैनानै बिराद इन्टारेस्ट मोनदों गोजोननाय जानोबो गोथाव स' जेथिंबो नाय आपेलनिल' आपेल खा आरो जा
स' आपेल बागानाव फैनानै आपेल खावदोंनो होनि आपेल खावदोंनो बै गोजौ जारु जारुथारथारो नै आपेला आपेल बागाना हाजोनि गेजेराव माने जेथिंबो नाय माने बिथिंबो हाजोनि सारि सारि हाजोनि गेजेराव दं आरो ओइथिंबो गायनो थाखाय रेडि खालामगासिनो नै ओइयाव हेड अफिसा दं आरो नै बै नुनाया हेड अफिस माने आपेल बागानानो बागान माने बेखिनिया गासिबो स' आपेल गोमोन नागिरगासिनो लोगोफ्रा आपेल बागानाव नै बिदिबो बिबार नुनो मोनगोन माने बे हाग्रानि बिबार आरो बिराद समायना खाथार नै स' लोगोफ्रा नै गाखोलायना जाथारबाय बोरै गोमोन गोमोन दंथारो ना हो गोदैथार गाखोलायना जाबाय नै गोजा गोजा स' आंबो सानदो लोगो बायदि फंबाय बायदि गाखोनानै जानोसै नामा हागोन आंबो गाखोनो हागोन दे नायनि आं स' गाखोथारनोसै आंबो आपेल बागानाव फैदों जेला बिफां सानिफ्राय आपेल जानाया बोरै नायनि जाथि फंबाय एखे एसे हमनायसै फंबाय गाखो 80 किल' दंलै आंबो बायगोनसो नामा आपेलखौनो खावना जाथारनोसै मेगनाव हाबो दे स' दिनै मोख्रा जाबाय आं मोख्रा नैबे आपेल शेरगावनि स' नोंथांमोनाव फैब्ला हाबनो दाबाव बोरैया टेस्ट खालामनायनि लोगोफोर नोंसोरबो नायबाय था एसे गोदै आरो गोफाफा हामा नङा थिगानो दिनै बान्दरसो जाबाय माथो आंबो लोगोफोर जाखा फंबानो लादो सुरेश लाबाय थाइसे आमाय थाइसे लादो आमाय नों हमब्रा नोंनो साइज दंथारो गोदोरलै नै आयो जेथिंबो आपेल बारियाव दङ स' जोबोद गोदै गोथावथार गल्डेन आपेल ओमफ्राय बे मा बुस्थु नासपुति सोंदां ना नासपुति स' लोगोफ्रा जाखांनानै होनि ओइथिंजाय नेगासिनो जोंखो खिन्थु जोंहा उखैनायानो बारा जानाय ना बेखायनो जोङो जागासिनो बिफाङावनो स' नै ओइथिंजाय मोजांथार स' गासै बिफाङावबो गैजोबालै खिन्थु नैबेयाव रानबाय माखासेया खाबाय ना स' आपेलानो आपेल आरो हाजोनि गेजेराव दं जादों लोगोफोर आपेलखौ जोङो बिफाङाव गाखोलायना जाबाय स' जाखांनानै जों ओंखारनोसै दा स' लोगोफ्राबो थांबाय जेला नेगासिनो स' ओंखारगासिनो बारजुम नायनोसैलै जियानो जा पापा नैबे मा बियो नासपति नासपतिया फिथाइ गैया नामा आरो नैबे मा बिफां बियो मोनबाय नासपुति ओइला खाथि दङ गोग्लैदों स' नासपतिबो दङ बेवहाय खिन्थु बिफांल' दं आरो फिथाइ गैया
नैबे मा फिथाइ बियो हो हो बे नासपति नङा किउबि हा स' गाइस बे मा फिथाइ जागोनथाय किउबिसो नामा सिङाव माबा दङ गय बायदि दं आरो नैबेखौ नासपति सिनायखायो आं स' नासपतिया फिथाइ गैला स' किउबिया गोथां गोथां ना किउबियानो जागोन बे किउबि गय बायदि ना सिङाव गोरा स' थाबायनानै जानानै नोङो फोजोबनो हाया बे सेरगावनि आपेल बागानखौ दा जोङो 20 रांनि जे जोङो टिकेट दानदोंमोन साफायाव जोङो 20 रांनि बारा जोङो आपेलावनो उसुल खालामबाय होननानै बुंनांगोन आरो जों माने जाबाय आरो हानायखिनिखौ बेनो आरो नै फट' लागासिनो माने लांनो हायोब्रा नै बिसोरबो बेरायनो फैदों बेरायनो फैनाय लोगोसे लाखाबाय बिसोरो फट' लागासिनो आपेलजों हनै बिसोर आपेल खागासिनो गल्डेन आपेल स' फाइनालि जोङो आपेल बागानखौ नायखांबाय आरो जों आपेलखौ जाखांबायबो स' आपेला मोनसे गोथां टाइप दङ गोथां टाइपआ गोदैया बारासिन आरो मोनसे जिथु गोजा टाइपनि दङ ना नुनायावलाय बिराद समायना खिन्थु एसे गोखै आरो गोफा टाइप ना एसे आरो सेनबो फैदोंमोन बाहाय सेन दोङो स' मोजां नांबाय हारामा बेयाव नैबिथिं फार्म नैबे फार्मा गोदानसो खोमा बे फार्मा ना गोदानसो नैबे जिथु नुदोंना गुफुर बेखिनिया माने गोदान फार्मा माने जौवाखै आरो माथो खायसे ओरैबा फैयोना नैबे जिथु पुलि गोदानाव दै होनायनि स्टाइलखौ नुदोंना नैबे स्प्रे जागोन आरो माने दैया माबाया गिदिंबाय थागोन आरो नैबेयो माने जिबायदि फेसिलिटिखौ होखादोंना माने थैनायनि चान्सआनो गैया आरो राननानै पुरा लाइनाव ओरैहाय पाइप दंखाजोबो माने दैया गखायो आरो बे गोदान पुलि माने मिक्सर जायाखै स' जों दा आपेल बागाननिफ्राय ओंखारबाय जोबोर फैयो आरो खानानै जानायखौ दा बुंसै आरो लानाबो फैयो आरो स' दिनैनि भिडिअ'आ आपेल बागाननि भिडिअ' सेरगावनिया एसेनोसै गोजोन्थों